मेथाइ खनलायथारदों बेसर बारियाव सोर सिखोला गोमो गोमो बिबार बारियाव मा नागिरदों आय' मा नागिरदों दा बेसर खादो खाबाय आरो मोनथारदों बेसर बारियाव बालें बालें थाबायनानै बेसर बिबार बेसेबां समायदों बेसर बारियाव गोमो गोमो बेसेबां समायदों आंनि गोसोआ रंजाखांदों बेसर बारिखौ नुनानै मेथाइखौ खननो रोङाखैलै बेसर बारियाव मा नागिरदों आय' मा नागिरदों बेसर बारियाव आङो बिबार बारिखौ नायनो मोजां मोनदों दुं दुं दां दां दिं दां दारा दुं दुं दां दां मा बाजिबाल दुं दुं दां दां हाजोखौ नुहुरलायनो भुटान हाजोखौ नुहुरलायनो गयानो एसे सिखारहांबाय आरो मोजां जाहांबायानो गयानो हाग्रायो আরো বেশি ভালো হলো হয় মানে কি বর্তমান বড়িয়া একদম কোঠা হারাবো না তার লেকচার नै थिम्फुआव लड होबाय थांसै जोंहा थांसै देखायजोब्बाय नै गारियाव ओरै एसे ओरैबो सिटआव लाबायनो आयौ सिटआव जिरायनो माथो गैला माइआलाय बुरजा दंजोबोमोन नै जोंहानो एसेल' हरबाय माइआ मेरलाथार नै जोंहानो एसेल' हरबाय जोंनि न' मोननोसै बाय नै ओंखारसै नानि बाबु fida fida roga fida मावदों बोराय बुरि जागोन बुंगासे बुरजा आहा गोलैलांबायसो